दासिमहालागै नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों। आसा खालामो बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। आरो आं बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होनानै दोनगोन आरो स्क्रिनावबो बुंनानै होगोन। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों फागुननि गुसु बारा फोरमायहरदों। बेयो मोनसे गोदान बड' बैसागो मिउजिक भिडिअ। दासिमहालागै फुलै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो। बे भिडिअआव कास्ट महरै दङ मिजिं सोरां बसुमतारी आरो बनमति बर'। बिथांमोननि नैबे गोदान बड' बैसागो मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिचित्रा सिं बर' आरो रुपामाया रानी। बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। बे भिडिअनि करिय'ग्राफिया जादों अमा राजा। दासिमबो फुलै नायाखै अब्ला नैबे स्क्रिनाव नुनाय बिचित्रा सिं बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' बैसागो मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो। दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। नोंथांमोननो बैसागो बोथोरनि बयनिसिमबो सिगांग्रो गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आरो दासिमबो आंनि नैबे बर' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। गोजोननाय मोनगोन। आं नोंथांमोननि गेजेराव बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लाबोगोन।